दिनै नैबे भेगुरि गोजामावहाय जा नैबे ब्लेक टकिंनिफ्राय ओरै थांनानै जा भेगुरि एलपि स्कुल बेनि जा सेंग्रेफेल होनाय बेवहाय आंखौ आलासि हिसाबै थामहिनबा राबांगुरिनि भिसिडिसि चेयारमेन हिसाबै लेंहरनानै दिनै नैबे जोबथा खामानि जा फिथा हास'नाय बेखौ मावफुंफैनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। जिहेतु बियो बेसेबांबा गोबाव सम जाबायमोन, बे लामाया अयथासार गाज्रि जाबायमोन। दिनै बेखौ जोङो बिटिआर सरकारनि अननायाव थामहिनबा नैबे PNRD 6 फाइनेन्स बिनि जोहै मोननानै बे जोबोद गोजोनथावना। आं बुंगोन मा बिनि अनगायैबो सानसे बियो नट अनलि सेन्ट ग्रेभेल बेवहाय ब्लेक टकिं नङाबा सिसि ब्लकआ जानांगौ। जों बेखौ सारमोनजों रायज्लायबावगोन आरोखि सानसे समाव। आं बेखौनो खावलायगोन जिहेतु बे भेगुरि गामियाबो आंनि राबांगुरि भिसिडिसि सिङाव थानाय गं 23 गामिनि गंसे गामि। दा बे हिसाबै बिथांमोनहा जथेस्थ' जोंनि जा जौगालांनाय खामि राबांगुरि भिसिडिसिआव थानानै बिथांमोनहा जोंजों नांफायो। बेखायनो बे गामियाबो आंनि असे गामि हिसाबै दा बेवहाय मोनसे लामा जानांगौ, माबा मोनसे अनुस्थान प्रतिष्ठान जानांगौ, आं बेखौ लुगैगोन। बेखायनो आं बुंगोन मा बिटिआर सरकारनि अननायावहाय नैबे गामियावहाय सेन्ट ग्रेभेलनि अनगायै माबा मोनसे ब्लेक टकिं नङाबा सिसि ब्लक नैबेखौ जानांगौखौ आङो। दा बे लामाया थोंजोंहाय बेखौनो बुंनांगोन बिटिआर सरकारनि अननायावहाय थामहिनबा नैबे डेपुटि चिफ जा गबिन्द बसुमतारी सारनि अननायावहाय नैबे PNRDखौ मोननो हादों। दा बे हिसाबै जोंहा थिखादार हिसाबै जोंहा बेवहाय गोमोद ब्रह्म आरो मेकमिलन गयारि दं। बिथांमोनहा बेखौ मावफुंनायनि थाखाय आं राबांगुरि भिसिडिसि जानानै जोबोद गोजोननाय मोनदों। आंनि खावलायनाया बेनो आरो आं बेखौनो खावलायबाय थानो नांगोन बा दिनैसिम जोङो नैबे जोंनि UPPL सरकार 2021 मायथाइनिफ्राय जों सरकार खुंनो मोनदों, सरकार खुंथायाव दङ। बे हिसाबै बे बोसोरब्रै समाव जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननाय जा बिटिआर गभर्नमेन्ट बा बिटिआर सरकार बेयो दिनैसिम मोनसे नङा मोनसे रायजोनि जौगालांनायनि खामानिखौ मावफुंगासिनो दङ आरो बे जेब्लाबो जाबाय थागोन साननांगौ गैया। जों मोनसे नङा मोनसे नैबेबायदि हाबाफारिखौ बा बेबायदि खामानिखौ रायजोनि जा जौगालांनायनि खामानि बेखौ लाबोबाय थागोन। मोनसे गोजोनथाव फोसावथाय। नोंथाङाबो फुजानि मुङाव गोदान गानग्रा जोमग्रा बायनो गोसो दं नामा? फुजा बोथोराव नोंथाङाबो गोदान गानग्रा जोमग्रा गाननो गोसो दं नामा? फुजा बोथोरनि मुङाव गोदान गानग्रा जोमग्रा बायनो गोसो गुदुं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। क'क्राझार सहराव US पल', प्युमा आरो किलार ब्रेन्डआव सोलिगासिनो दङ फुजा बोथोरनि अफार। नंगौ, क'क्राझार सहरनि बिशाल मार्केटनि साहा जेडि रडनि साखाथियाव थानाय US पल', प्युमा आरो किलार ब्रेन्डनि गलायाव दासान्दि सोलिगासिनो दङ फुजा बोथोरनि अफार। US पल', प्युमा आरो किलार ब्रेन्डनि हौवाफोरनि गानग्रा जोमग्रा जेरै लंपेन्ट, शार्ट, टि-शार्ट, जुथा, टपि बायदि बायदि गानग्रा जोमग्राफोरखौ बायोब्ला नोंथांमोनहा मोनगोन डिसकाउन्टजों लोगोसे अफार। बिब्दिब्ला नोंथांमोन गोबाव खालामालासे खनसे भिजिट खालामदो क'क्राझारनि US पल', प्युमा आरो किलार ब्रेन्डनि गलायाव। लोगोसे लानानै थांदो नोंथांजों गोरोबनाय समायना रमायना गानग्रा जोमग्राफोर। US पल' आरो पुमानि मेनेजार जोंनाव दा बर्थमान फुजानि अफार सोलिगासिनो। मोननै अपसन दं कास्टमारनि थाखाय अफारा। US पल'आव जुदि 8000नि मार्केट खालामोब्ला 1000नि केशबेक दं आरो जुदि केशबेकखौ लायाब्ला 5000नि बेक फ्रि मोनगोन। आरो जुदि नोङो बिनि बारा लाबावोब्ला जुदि 10000 एबाब लायोबा 13000नि लायोब्ला 2000 केशबेक दं आरो जुदि 17000 एबाब जुदि लायोब्ला ट्रलि बेग फ्रि मोनसे फ्रि दं आरो जोंनि बे US पल'आवहाय। आरो लोगोसे जोंना बेजों लोगोसे पुमानि दङ। पुमा शुसआव दं बर्थमान बाय 1 20% अफ, बाय 2 25% अफ आरो लोगोसे एप्रिल्सआवबो दं। दा जोंनाव बे अफारा सोलिबाय थागोन टिल खालि फुजासिम सोलिगोन आरो बे अफारा। मैं এখন কিলাৰৰ মেনেজাৰ হয় আৰু এইটো লোকেশ্যনটো হ'ল আপোনাৰ বিশালৰ ওচৰত পাই যাব আপুনি। বৰ্তমান মোৰ ইয়াত অফাৰ চলি আছে। 3999 পাৰ্চেছ কৰিলে আপুনি 500 লেছ পাব আৰু 5999 আপুনি যদি পাৰ্চেছ কৰে তেতিয়া আপুনি 1000 লেছ পাব আৰু যদি 429 যদি আপুনি মানে পাৰ্চেছ কৰে তেতিয়া আপুনি 2000 লেছ পাব। কাষ্টমাৰসকলক মই এইটো মানে জনাব বিচাৰিছোঁ যে মোৰ ইয়াত মোটামুটি ভাল কালেকশ্যন আছে। টি-চাৰ্টৰ কালেকশ্যন, তাৰপিছত চাৰ্ট, জিন্স মানে এভেইলেবল আছে মোৰ তাতে ইয়াত। আপুনি যিটো মানে যেতিয়া স্লিম ফিট, এংগেল ফিট যিটো আপোনাক ফিট লাগে জিন্সৰ সেইটো আপুনি এভেইলেবল মোৰ তাতে পাই যাব।